बारा थिग नङा बायदि मोनदों आङो मानो होनोब्ला एथ' रमान्टिक द्रेस खन्थाइखौ आवरायनो थाखाय चान्स होआ बायदि कारेन्टआबो बिदि मोनना लादों आङो जियानो जाया मानो जेरैखि जाब्लाबो आं बे खन्थाइखौ आवरायथारो आं जाहाथे मोजाङैनो खोनासङो खन्थाइआ जादों गोरबोनि मोन्दांथि अननाय नोजोरजों नों आंनि बिखायाव जेब्ला खोमा दोननानै सोंदोंमोन मा दुब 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 सोदोब होदों नोंनि बिखाया नों मिथिगौना बे दुब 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 सोदोबा मा फोरमायनो सानदों जेब्ला आंनि लांदां गोरबोआ लैथोनि थालोआव थब्लना साम'नि बिखायाव गोथां मुक्ता नागिरनानै जेननायनि नङाब्ला जेब्ला लेखा बिलाइजों साजायना बानायनाय सिलाखौ जेरै अख्रां नांगा नांगा बिर होना दुरुंखौ थबस्र' बसना हगार हरना आलाय सिलाय आन्दाय होना दंफां दालायाव फासिनि दुब्लेङाव नांहोनाय बायदि आंनि गोरबोनि गांहाबना थानाय फानखेवालि गोरबोखौ खेंसालियै नेवसिनाय इसाराजों आमखाया आंनि गोरबोनि नाथाय नोंबो मालाय नङा होननाय बाथ्राफोरखौ सहायनो हायैनि जानो हागौ बे दुब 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 सोदोबा जोब्बाय खन्थाइया बेखिनिया गोजोनथोंसै।